प्रमद बर' जेराव थाङो बे जेराव बे दारायगोन बेयाव बर' फिसाफ्रा गांसे भट नाङा बेनो नङाब्ला बर' बे गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिनो हाबनांगोन जोंनाव। थारैनो प्रमद बर' बिथाङा जों बर' हारिनि थाखाय लोगोसे जों बर' हारिनि इयुन जेनेरेसनफोरनि थाखाय बेसेबां माने गनायथाव बा एक्सेप्टेबल सासे दैदेनगिरि बे बाथ्रानि सायाव मानाव गेदेर दावराव देख्रेब सारा आबुङै फोरमायथिदों। नोंथांमोना बे भिडिअखौ आबुङै नायजोबबानो जाबाय। खुलुमबाय। जय बर' हारिनि जय बर' बिमानि। सानैसिम बे समाव मोनसे सोंथि दा समाव प्रमद बर' बिथांनि लिडारशिप क्वालिटिखौ लानानै माखासे गोलाव समनिफ्राय जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा माने गोजोननाय गैयै बा बेले बेजे थासारियाव थाबाय थानायखौ जों नुनो मोनबोगासिनो दङ। बे बिथिंनि सायाव जों बर' रायजो राजाफोरनो सारा मा मेसेज होनो सानो? दाथ' एकदम मोजां कुइसनानो प्रमद बर'नि लिडारशिप क्वालिटिनि सायाव जायनाखि प्रश्न बेथ' अनेक आगोलनिफ्राय जादों बेयो बेखौथ' गोबाङानो गोबां रोखोम दा माने कमेन्ट होबाय दा सोरबा बेफारि होनदों सोरबा फायखारि होनदों सोरबा हारि फानग्रा होनदों जाथि फानग्रा होनदों रायजो फानग्रा होनदों एसेबां खोथा बुंबाय बे गासिबो बेखौ एप्रप्रियेट खोथाखौ बुंदों होननानै जोंना नुजाबाय आरोखि दा नुनो मोनबाय दा नंगौ गावनो फोरमान खालामनानै लाबाय बे सासे बेफारि मार सासे फायखारि मार रायजो फानग्रा हारि फानग्रा बे रोखा रोखा दा क्लियार जाबाय आरोखि। दा बिनि सिगां बाथ्राखौ जों बुंनांगौब्ला जेब्ला बे आन्दलन खालामदोंमोन एबसुनि आन्दलन बे 2003 मायथाइयाव बिएलसिनि एकर्ड जाबाय 2005आव प्रथम बिटिसिनि इलेक्सन जाबाय बिनि उनाव बिस्रा खुनु बड'लेण्ड रायजो बिनायनि खुनु एजेन्डा गैयामोन इस्युआनो गैयामोन। बिसोरनि इस्युआ मामोन बे समाव उर्खाव उग्रा ब्रह्मखौ बोरैहाय बिटिसिआव शिफ्ट खालामनो हायो बेमोन आरोखि। बेखायनो बिसोरो 2005आव फार्स्ट उर्खाव उग्रा ब्रह्मखौ बिटिसिआव शिफ्ट खालामनो थाखायनो बिपिएफआव गावस्रानानै लाबोदों आरोखि जार फले माने हाग्रामा चन्दन खाम्बा ओमफ्राय भार्सेस उर्खाव उग्रा ब्रह्म एबसु बे जादों आरोखि। दा एबसुखौ बे समनिफ्रायनो फुललि माने माबाया उर्खाव उग्रा ब्रह्मआ बाहायबोदों ओमफ्राय गावस्रानाया बे समनिफ्राय लाबोखादों। आलादा रायजो बिनायनि बे समाव जेबो एजेन्डा गैयामोन प्रमद बर'हा दा माथ्र बोरै माने माबानो उर्खाव उग्रा ब्रह्मनो शिफ्ट होनो बेसोमोन आरोखि। नै उनावसो लास्टआव जेब्ला एनडिएफबिआ ट्राइबाराइट थंनो थाखाय बिसोरो जेब्ला आल'सना खालामबाय थायो सिजफायाराव थायो बे समनिफ्रायसो बिसोरखौ माने एडभान्टेज लानो थाखाय गावसोरजों नहर जाथारसै बेनिखायनो बिसोरो एडभान्टेज लानो थाखाय बिसोरो आलादा रायजोनि बाथ्रा बुंबाय बिसोर दा बे समाव आरोखि बेबायदि आरोखि। दा बे आलादा रायजो बिनाय समावबो बे प्रक्सि आन्दलन होनना बुंनाय खारना बेनो जे खुनु आन्दलनाव जों नुफेराखै जे प्रमद बर' बादि एस्कर्ट लालायनाय सिकिउरिटि 11 जन उन सिगां आगसि आगदा सिकिउरिटि लालायनानै आन्दलन खालामनाय आन्दलनखारि खुनु हिस्ट्रियाव जों बिदि नुफेराखै आरोखि। आरो आन्दलन समाव बिदिनो एखेबारे हाइवे ब्लकेट जाब्ला अनला ओंख्रि संलायनानै जानाय एखेबारे दाउजों अनलाजों जालायनाय बिदि माने फिथा देलायनानै जानाय रेलवे ब्लकेट जानाय समाव हाइवे ब्लकेट जानायाव बिदि हिस्ट्रि जों नुफेराखै। दा जों आन्दलन समाव जों जि आन्दलन जों खालामबोदों जोंहा माने बिटारनेस जा मोनबोदों पुलिसा जोंखौ जेरोखोम रिप्रेसन खालामदों बुख्रुबनाय सुख्रुबनाय गावग्लुंनाय बिसोरथ' ओरैबायदि आरामसे एखेबारे गरबाया जेनेबासो आन्दलन खालामथिंखादों आरोखि। बे दा गथे बे आन्दलना प्रक्सि आन्दलनमोन बे स्पस्ट'। ओमफ्राय बे आन्दलनाव बियो रायजो राजाखौ मोनसे भुवा मोनसे माबाजों मिसलेट खालामदों बियो खोथाथ' बिराद गिदिर गिदिर बुंदों बियो एखेबारे। दा भुवा माबा जाहैबाय जे आलादा बड'लेण्ड रायजो मोननो थाखाय माने थैनि माने मेम'रेन्डाम हरनांगौ जाहैबाय दानिया थैनि मेम'रेन्डाम बर' फिसाफोरनि थैनि सहि होनाय मेम'रेन्डाम। दा थैनि सहि होनाय मेम'रेन्डाम बे कालेक्सन खालामनानै हरदों बे। दा बाथ्राया कुइसना बेयावनो जायो जे थैयाव मानसिनि थैयाव अनेक नाना रोखोम बेमार थायो सोरबा माने जन्दिस थायो ओइड्स थायो माने केन्सार थायो टिबि थायो एलार्जि थायो। दा थै जिनिसखौ नोङो माने खुनु अफिसार रावबो दांनाय नङा नोंबो आंबो दांखाया मुगैखायो। दा बे खेत्रआव प्रमद बर'आ एथ' प्रक्सि एथ' मिसा खोथा भुवा खोथा थगायनानै बे थैनि मेम'रेन्डामखौ सहि होबाय बियो गोरिब गुन्द्रा मानसिफोर जानो लोंनो गैयै मानसिफोरखौ एखे रानथाब फोनथाब मानसिनो थै सहि होनानै लांबाय बे मेम'रेन्डामआव नाथाय बेसेबां थगायनाय बियो बेसेबां माने फौसावलिया मानसि बियो थैनि सहिखौ रावबो दांखायाखै आरो रावबो बे थैनि सहिखौ जेरावबो होबोनो हायाखै। आंथ' उनाव खोनादों जोंना माने जोंनि सासे गोगोम बर' जाथिनि नेता दा बिथाङाबो उनाव रागाजों गावनि थैनि सहि होनायखौ थैखौ बिफिनलायदों प्रमद बर' आंनि थैनि सहि लाबोफिन होननानै बिफिनलायदों आरोखि।
दा बेखौ अलरेडि बे जिनिसा माने निउसाव भाइरेल जाबाय आरोखि ओंखारखाजोब्बाय दा बे थैनि सहिखौ रावनोबो हैयाखै रावबो लाखियाखै बेखौ आरो होनोबो हाखाया आरो सोरबा बे थैनि सहिखौ लाखियोब्ला साख्रियानो सासपेन्ड जागोन बे सोर हम मिनिस्टार सोर अफिसार लाखिनो बेखौलाय दा गैया अबा गारबो दोननाय जों खोनादों आरोखि आरो बेबायदि प्रक्सि एथ' थगायसुला मानसि बियो दा बेबायदि आरोखि आरो बिनि उनाव बिटिआर सुक्ति खालामबाय बिटिआर सुक्ति खालामनानै ओरैबायदि गिदिर बिटिआरखौ एखेबारे बिटिआरानो बिराद गिदिरखा आरोखि अथ'सो मा खालामना फैखो बे बिटिआर सुक्तियावनो प्रथम इन्ट्रडाक्सनावनो 9 नाम्बार माबायाव बे स्टेन्जायाव लिरना गारबाय जे कम्प्रिहेनसिभ एन्ड फाइनाल सलिउसन व्हाइल किपिं इनटेक्ट द टेरिटरियेल इन्टिग्रिटि अफ द स्टेट अफ आसाम माने बेनो फाइनाल सलिउसन जाबाय जोंनो आलादा रायजो नांलिया आसामनि सिमाखौ बुखावलिया जेरै दं थादोंसै होननानै बे लिरना गारबाय बेसेबां बेदला मानसि नुबाय नों दा जों बुंफैबाय बे दानिया माने बिटिआरानो बिराद गिदिरखा रायजोनि समान ओरै बुंबाय जाय मानसिया रायजो नाङा लिरना गारबाय बे मानसिया ओरै बुंबाय बिराद रायजोआ गिदिरखा जोंनिया बेफोरनो बेरलासिनो मा थानांगौ जोंसाय हौसावलिया थगायसुला मिसा खोथा बुंग्रा बे एक नाम्बार प्रमान जाबाय आरोखि बे दा बे आरोखि फायखारि बेफारि होननाया बेयाव बुंजाबाय आरोखि बे नों रायजो नाङा नाम फैनाय मानसिया बे फायखारि रावखौ नों ओरै फैनांगौ बे रायजो बिटिआर बे गिदिर होनना बुंबाय आरो लोगोसे नों बुंबाय नोङो बे 9.4 आव बिटिआर सुक्ति 9.4 आव नोङो एखेबारे जायफ्रा हाइनास केस गोनां बे हाइनास केस गोनां जेलनिफ्राय गवा बिसोरनि केसा उइथ्र' जाया होननानै गावनो लिरना गारबोबाय बिटिआर सुक्तियाव ओमफ्राय जों फैना मा बुंफैखो आर'नाइ गिदिर गिदिर गानलायनाय बिराद बुंफैबाय रन्जन दैमारियाबो एखेबारे उदां अख्राव फैबाय सुक्ति गेजेरजों नों नायदिनोसै बेबायदि फौसावलि मानसि सोरबा थानांगौ नामा नों सुक्तियाव लिरदों मोनसे गवा एखेबारे एनडिएफबि जेसेबां हाइनास केस गोनां मानसिफोर बिसोर जेलनिफ्राय गवा बिसोरनि केसा उइथ्र' जाया नों लिरना गारबाय बे गेबला ओरै फैनानै बे रायजो राजाखौ माला गाननाया बुंफैबाय आरोखि जे रन्जन दैमारियाबो बे सुक्ति गेजेरजों उदां अख्राव फैबाय नों नायदो बेसेबां महा थगायसुला एथ' फ्रड मिसा खोथा बुंग्रा जाथियाव बेबायदि मानसि गैया आरोखि बर'निफ्राय आरो सेकेन्ड मानसि रावबो गैया थगायसुला आरो नों दा बुंगासिनो दं दा नों खोनाबाय थादों दा बेखौ न'खर न'खर साख्रि होनाय बाथ्रा सुइजारलेण्ड बानाय बाथ्रा फाग्ला सुइजारलेण्डखौ नों बे क्लाइमेटनि बाथ्रा दं मालाय वेदारनि बाथ्रा दं मालाय जुग्राफिकेल एरियानि बाथ्रा दं नों बेफोरजों सुइजारलेण्डखौ नों बानायनो बाहायो नामा नों बे काश्मीरनि आइफेल गायफैनायसै आसामाव काश्मीरनि आइफेला बेयाव जायो नामा नों माखौ लानानै बुंदों नोंहा खुनु नलेजआनो गैयाना जेबो बेबायदि मानसिया बुंलाबायनानै मानसिखौ जाम्बा जाम्बिखौ एखे नंगौ सानहैयो आरोखि आरो नायदो बे बुंबाय दा माने एखेबारे माने कलेजाव एडमिसना फ्रि ओरै होनबाय आरोखि बयबो स्टुडेन्टआ कलेजाव फ्रि एडमिसन होगोन जाहैबाय सोरबा मोन्दों रावबोथ' मोनाखै आरो जायफ्रा कलेजाव फरायनाय स्टुडेन्टफोर दङ हिनजावसाफोरनो 10,000 थाखा प्रत्येकबो होगोन जाहैबाय आरोखि बिदिनो ड्रेस बायनो थाखाय आरोखि सोरनोबा होदों रावबोथ' होआखै आरो नै होनबाय दाना जायफ्रा बेखार मानसिफोर बिसोर 2 लाख करि माने होगोन जाहैबाय बर'आ एथ' माने फाक्सेलखा मानसि एथ' फ्रड मानसि बे गानावसो जों बिदि जात्रा गानावसो नुयो आरोखि एथ' फाथ्रा मानसि माने लाख दुगा होनो बेखौ आरोखि लाख दुगा एखेबारे ओरैबायदि लाख दुगा बियो एखेबारे माने दखाननि बराखौ उखुरबानो जानानै आं अन्थाइ उखुरबाय होननानै बिराद दुगा खालामो आरोखि मानसिफोरखौ माने आन्दायहोग्रा आदुवा खालामग्रा बेबायदि सरित्र मानसि बे माने फ्रड मानसि थगायसुला मिसा खोथा बुंग्रा सब समाय एखेबारे माने बेखौ माने मैथा खावला मानसि आरोखि दा बेबायदि मानसिया खुनु दिन जाथि सेवा खालामनायनि अधिकार थाया बेनो दायथ' होनो नाङा जाथिया एथ' मोजां बे बर' जाथिया एथ' सिम्पोल एथ' मोजां आंथ' बिराद मोजां मोनो आरोखि एथ' सिम्पोल बयनिबो खोथा लाग्रा बयजोंबो मानिजाग्रा बे जाथिया जेरै बुङो ओरै मानियो दैमा दैसा बारब्ला नों दै मोनसे बारब्ला नोङो दैयाव गासोमनो बे फाप नांनानै गिजा दै गासोम गियो खुलुमबायनानै बारो नों हाग्रा बंग्रा थाङा खिसोम हासुम खालामा खिसोम हासुसोम खालामै जाथि बे एथ' मोजां देरसिन लावसिनखौ मानिग्रा सिबिग्रा बे जाथि दा बेबायदि जाथिनि मानसिखौ नोङो बेबायदि मानसिया दैदेननांगौब्ला बे जाथिया मा मोजां जानोसै मा मोजां जानो आरो गोदोथ' जोंनि गामिफ्राव बर' समाजाव बिदि गाज्रि खोथा बुंग्रा मिसा खोथा बुंग्रा बे रोखोम मानसि दंब्ला बेखौ समाजानो माने खौलोबोद फोनांगोन खौलोबोद थाखा फोनांगोन बिदि मानसिखौ आरोखि दा बिदिनो समाजा बिराद मोजां जाबायमोन आरोखि समाजा बिराद मोजांमोन बर' समाजा डिसिप्लिन थायोमोन आरोखि थगायनाय गैया मिसा खोथा बुंनाय गैया गाज्रि बुंनाय खोथा गैया खिन्थु दिनै मा जाखो दाना बिटिसि सिबा आनफर्चुनेटलि बिराद दुर्भाग्य हबाय मिसा खोथा बुंग्रा थगायग्रा एखेबारे हौसावलिया
मैथा खावग्ला बेखौ जों दिनै माने बिटिआरनि सिङाव जों लोगो मोनफैयो आरोखि दा बिनि साजा मा जागोन बेखौ सोर साजानो नालाय गामियावबा जों गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिनि गेजेराव जों समाजखौ मोजां लाखिनो थाखाय समाज बेबस्था दं जोंहा कौदुफोरनि दिनै बेबायदि मानसिखौ जों मा साजा होनो मा साजा होनो दाथ' दिनै माने दुर्भाग्यआ बेनो बर' जाथिया बेबायदि मानसिया जे दिनै जाथिखौ नेतृत्व होगासिनो दङ जाथिया जे बिदि मानसिजों दैदेन जानांगौ होमब्लालाय बे समाजा मा मोनजाबावनो बे जाथिया मा मोनजाबावनो बे थगायसुला जागोन गाज्रि गाज्रि खामानि मावग्रा मिसा खोथा बुंग्रा बे रायजोआव जोबनो थैयै जागोन दा बर' जाथिनि गेजेराव अरायबो गाज्रि खामानि मावलायबाय थाग्रा दाथ' नै नुगासिनो दं जों दिनै प्रमद बर'नि दिनाव फैसा सामानि उन्दुलायनाय जों नुबाय आरोखि खुनु खोनाफेराखै नुफेराखै जोङो फैसा सायाव उन्दुलायनाय फैसा जाबखो जाबखो फैसा सायाव उन्दुलायनाय जों नुबाय आरो बायदिसिना माने अश्लील घटनाफोर जानाय जों दा नुगासिनो दं मानि थाखाय बेनो इज बिकज अफ जोंनि बेबायदि माने दैदेनगिरि बेबायदि नेता जोंखौ दैदेननो थाखाय बे जागासिनो दं आरोखि दा बिसोर बासायगोन बिदिखौ बारबाव गावनि पार्टिखौ लाखिनो थाखाय दा दिनै बेनिखायनो बेबादि मानसिया जुदि जाथिखौ दैदेनबाय थानांगौब्ला जाथिया नस्थ' दङ जाथिया गाज्रि जागोन जाथिनि सोदोमस्रिया थानाय नङा बेनिखायनो बेबायदि मानसिखौ इमिडियेट आउट खालामनांगौ जों बिदि मानसिखौ आउट खालामनांगौ दोननो नाङा दिनै जेरावबो मोनसे धौ लाबोनांसिगौ समाया बारबाय बे जाथियाव बेबायदि थगायसुला फावसुलाय मानसिया एथ' सादा सिदा मानसिखौ बिदि दैदेननाय बेहा क्षमता गैया माने अधिकार गैया बेहा ओंखायनो जों बेखौ होखारनांसिगौ दा फोजोबस्रांनांसिगौ बेखायनो आं सम सम बुंदों जों दा समाय जाबाय बयबो सिरि मोननायनि बयबो जावरिखांनायनि बयबो जांख्रिखांनायनि बेबायदि फावसुलिया मानसिखौ जों जाथियाव दोननो नाङा आरो जाथिनि नेतृत्वखौ बेबायदि मानसिनो होनो नाङा बेखायनो बिसोरो होखारथारनांगौ एबार खुनु दोननो नाङा बिदि मानसिखौ प्रमद बर' जेराव थाङो बे जेराव बे दारायगोन बेयाव बर' फिसाफ्रा गांसे भट नाङा बेनो नङाब्ला बर' बे गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिनो हाबनांगोन जोंनाव जों बयबो खावलायो एबारनिफ्राय जोङो बे फैगौ इलेक्सनाव जाहाथे खुनु रावबो मानसिफ्रा भट होआ बेनि थाखाय थियारि जा आरो होखारनो थाखाय बयबो जानजि खाफ्रा आं बेखौ खावलायो बयखौबो